खुलुमबाय लोगोफोर 6 दिनावनो हिनजाव गोदाना हौवा गोदाननि नखरनिफ्राय गोमादों एबा खारखोमादों जुलि जानानै only 6 daysआवनो माने हिनजाव गोदाना ओरैबायदि लाजि फोनांनानै हौवानि नखरखौ मोदैयै दुखु होनानै ओरैबायदि खारखोमादों दा बे भिडिअआ फेसबुकआव भाइराल जागासिनो आरो आंनोबो शेयार खालामगासिनो आं होखाबाय मेन चेनेलाव दा नोंथांमोना जायफोरा नुवाखै आरो A to Z भिडिअ लाना फैदोंमोन नालाय बेनिखायनो आं A to Z भिडिअखौ लाना फैबाय फुल भिडिअ नोंथांमोना नायब्लासो बुजि मोनगोन बे खैना मुर्खआ सोरमोन हौवा गोदानखौ लाजि फोनांनानै खारग्राया नोंथांमोना नायग्रोना ला दा रायजो राजाफोरा बे खैनानि बागै माने हिनजाव गोदाननि बागै मा डिसिसन लाखो बिखौ लाना फैफिनगोन ना बिखौ गारगोन मा रायलायखो नोंथांमोना बे भिडिअ फुल जोबजासे नायब्लासो बुजि मोनगोन अब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायग्रोना ला जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय भिडिअखौ हाजारसे हाजार शेयार खालामना हो जाहाथे बैफोरबायदि मुर्ख हिनजावखौ रावबो लाया रावबो लानानै पस्ताया दा नोंथांमोना फार्स्टआवनो भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय थौदो जों गासिबो भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लानि नागिरनांगौ बायदि सानला आरो जों नागिरनाबो मोननाय नङा सोरबा लाना खारखोमानायखौ कलेज गोसो जाना थांनायखौ जों नागिरनाबो मोनखानाय नङा दा जों बेनि गेजेरावनो जुदि प्रशासन बायदि जोङो माबायाव जों थांनो लुबैयो जिहेतु जोंहा गामि समाज दङ जों बयबो बुजिनो हानाय जोंनाय बेनिखायनो जों जोंनि समाजारि नेमखान्थि बायदियै जोङो जिमान हायो इमान समाधान खालामनांगोन जेबो जों प्रशासन आयेन कानुननि खेथ्रआव जोङो हेफाजाब लाया दा बे बेलायाव जोङो लराखौबो जों सोंदो दहैनो फैनायावनो नङा होमबा जोंहा जेबो जों रावखौबो फर्स खालामा नोंनि गोसोआ मा थिनदो मा लुबैयो जोङो क्लियारिफिकेसन थांनानै मोनहैनायनि सिगां जिहेतु सावरायनो मोजां जायो लरायानो एसे आंबो बाहाय एसे थाल मोननाय बायदिमोन खिन्थु हाबा जाथारबाय जिहेतु माबा मोनसे जालांसै बेफोरबायदि मोनसे आसामोन आरो दा लरायालाय रायलायदो आं कुवालिटि लाबोला आरो नागिरनाबो मोननाय नङा आरो बेलेग लांनो माबाखौ मान सन्मानाथ' दा बुंबाबो फोजोबनो हाला जोंनि अनेक गामि जोंनि गामियानो बिराद गोदोर नालाय रायजो राजा मानसि लिंनानै जोंबो इमारजेन्सिबाबो जों हाबाखौ डेक'रेसना इमान जोंहा 100% नङाबाबो जों जानाय लोंनायाव खम खालामाखै बिदि आरो दा बेबायदि मान सन्मानाखौ जों नुनो मोना नोंथांमोनाबो न'खर हिसाबै बा गामि रायजो सारि आयथार लाना जों बानायनो थांबाय जों दा कुवालिटिखौ जों नागिरनो हाखाया जोङो लांफिनो दा बे बेलायावनो एसे रायलायबोदों जिहेतु बयबो बुजिलायखायो बे मोनसे जाना दङ जोंनि हाबाया हाबा जानानै जोङो 6 मास 5 मास हाबाबो जोंहा बारा बुंनांगौ थायोमोन जेराव जों फिसि सायला ओंखाम संनायनि सायलाखौनो मानसि रायलायनानै जेबो दा बे बेलायाव जोबोद आघात मोनदों दुखु मोनदों बेनिखायनो जिहेतु मोनसे नेम दं बेफोरबायदि जाथायनि खेथ्रआव नङा होमबा मोनफ्रोमबो गामियाव जायो दा एसे जोंनि आरो लोगोसे दाख्लैबावैसो बिसोरनि नानिखौ लांनाय जे गार्जेनजों लोगोसे आलासि बिथांमोन फैनो हानाय बाथौनि गामिनि पुरानाव गासै मानगोनां बिथांमोन आरो लोगोसे आरो कलबारि गामिनि गासै जोंनि बे दान्दिसे समबाबो सावरायनायनि बाहागो लानानै आइजो बिथांमोन एक्सुवेलि दुखुनांथाव बाथ्रा जे हौवानिखौ लांनाय लरानि न'खर बेफोरनि खोथाखौ दानि समस्याया बोरै माबायदि गनायनानै लानाय जादोंमोन आरो माबायदि बिदि थांफिनलायनाय जाखो बे खोथाखौ बिथांमोना गोजोनै फोसावनानै होबाय दुखुनांथाव बाथ्राबो दिनै मान सन्माननि बाथ्रा थायो जेनेबा लांबायबो हाबाबो खालामबाय बेनि उनाव बिदि खारखोमालायनाय बबा सोरखौबा लांजाफिनलायनाय बेफोर समस्याफोरा माने एकदम लासिं सिंनि बादै जेबो जाया ओमफ्राय बे बेलायाव जिखिनि जों सावरायनायजों बाथ्राखौ फिनिश खालामनानै सावरायनो होननानै आखायाव लानाय जादों नोंथांमोनाथ' मानसिखौ लांनायनि उनाव जिबायदि खरसा थांगोन
बेखिनिखौ जोङो एसेबाबो नांफिनगोन बेखिनि खोथाया फैखागोन लास्ट बे जाखागोन जानाया थेवबो दा फरायनायखौ सोर लांमारदो आरो बिनि लांग्राया गुदियाव सोर दं बेखौ थोंजोङै दा जों स्पष्ट मिथियाखैमोन नालाय ओंखायनो बेखिनि सावरायनायखौ उनावबाबो लाजाबावगोन नामा बेखौ आं सानदों आरो जोंनि गामिनिफ्राय जेनेबा रांनि खोथायाथ' थोंजों फैखागोन नोंथांमोनाबो बेसेबां खरसा जादों बेखौ लुगैनाया जाबाय थारमाने बे सवालिखौ सोरबा लांबाय दोनफैफिनोबाबो बेखौ मानसिखौ हथारै गनायफिननो हानाय बे समफोरखौ मोनखाया मानसिया रायजो जानांगौआ खानसे खाननैनिबो खोथा नङा नालाय अरायसम रायजो जानांगौ बेवहाय आं बेखौसो बुंनो लुगैदों आरो नोंथांमोना जिखिनि रां लुगैदों हयथ' नोंथांमोना बुंनायखिनिखौ मोनजोबाबो जानो हागौ बा नोंथांमोना जेखिनि लुगैदों हयथ' न'खराबो बेखिनिखौ गनायजोबनो हाया जानो हागौ गामि दाबनैजों एरा दरानि गेजेराव सावरायलायनानै बेखौ थांखि लानांगोन आरो बे रांखौ दिनैनो मोननांगोन बा दिनैनो बे बाथ्राया फिक्स जानांगौ बेखौ नुहराखै आरो परिबेखखौ ओंखायनो सानसे मोजां जलायबावनानै नोंथांमोननि जिखिनि डिमान्ड खालामनाय बेखौ न'खरा गनायना हैनो हाया आरो जोंबो बेसेबांसिम खाखि जानानै रायजोआ सावरायनायाव बाहागो लानो हागोन बेनि परिस्थितिखौ एसे नायनो हागोन आं बेखिनिखौनो बुंनानै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा बुंनांगौ खोथा गैला नोंथांमोनानो गाज्रि मोनदों नोंथांमोना दुखु मोनदों मानो होनब्ला जोङो हाबा मोनसे खालामनो खमायाव एबा हाबा मोनसे खालामनो नागिरोब्ला जोंहा फैसा थाखा गोनांथि जायो दा दरानि न'खरा खम दुखु जादों बे बिथि खैना खारनायनि दावराव हिन्जाव गोदान खारनायनि दावराव आरो न'खरनि खरसाया खमसे खम हाबा मोनसे खालामनो गोनांब्ला 2-3 लाख नांगौ मानसिनो मोजां मोनसे गिदिर हाबा खालामनो गोनांब्ला आरोना दा बे 2-3 लाखखौ हाबानि नामाव खेदायनानै बे हिन्जाव गोदाना बे 6 दिनखौ मानि थाखाय आलासि जानो फैदोंमोन मा बे थाखा फैसाखौ लांनो फैदोंमोन नामा थाखा फैसा जानो फैदोंमोन नामा संसार जानो फैयाखै बियो बे 6 दिनखौ मा खालामनो फैदोंमोन बे हौवा गोदाननि न'आव हौवा गोदाननि न'खरखौ ओरैबायदि दुखु होनानै थांदों आरोना नागिरना मोनाखै मानसिफोरा आरो आं बुंखायोबो बैफोरबायदि हिन्जावखौ नागिरनोबो नांला दुनियाव हिन्जावनि एबा हौवानि आंखाल गैया बेसो खारदों नोंबो गुबुन हाबा लानानै देखाय नाथाय बैफोरबायदि हिन्जावखौ ओरैबायदि साजा होनांगौ बिराद पस्ताय होसाला बेफोरबायदि हिन्जावखौ मूर्ख लाजिनो रोङैखौ रावबो लानाङा बैफोरबायदि हिन्जावखौ सोरबा नुदोंबा आं बेनिखायनो बुंदों भिडिअखौ शेयार खालामना हो रावबो बैफोरबायदि हिन्जावखौ हाबा खालामनानै लाइफखौ बरबाद खालामना लानाङा आरो आं हौवा गोदानखौबो बुंनो सानदों भिडिअफोरखौ नायदोंब्ला बेफोरबायदि हिन्जावखौ लाना फैस्लायस्लाय नों सैमा मानै फिसा फिसा लाना फैनानै फिसिब्लाबो सैमायाबो गियान थागोनसो अब्लाबो बे मूर्खआ गियान जानाय नङा सैमायाबो नोंनि बाथ्रा मानिबावगोनसो बेफोरबायदि हिन्जावखौ लाना फैस्लायस्लाय सैमाखौनो फिसिनानै लाबानो जाबाय मानै बेखौनो बुंनो सानो आङो नंगौना नङा लोगोफोर बेफोरबायदि मूर्खखौ लानानै उनाव लाइफआ आरो बियो बरबादसो खालामना थांबावगोन थाखा फैसा बरबाद खालामगोन न'खरखौ धंस खालामगोन न'खरखौ फिलिंखार सेलेंखार खालामगोन मेगन मोदै सख'गोन दिहुनगोन बेफोरबायदिसो खालामगोन नोंथांमोना नुखादों ना दा रायजोफोरा बुंदों बेखौ नायगिरा माबाया होननानै थिगानो दङ थिगासे बेफोरबायदि हिन्जावखौ नायगिरनाबो लाब गैया न' गोबां फेसबुकआव भाइरेल जागासिनो दे भिडिअ गोबां फेसबुकआव शेयार खालामदों आंथ' चेनेलाव होखाबाय आंनोबो भिडिअखौ हरगासिनोमोन खावलायहरगासिनोमोन
न'खरनि मानसिसो हरखोना सोरखौ हरखो आं बुजि मोनला सासे हौवा मानसि हरदों आंनो भिडिअखौ शेयार खालामना होलाय ब्रादार होननानै दा बेनिखायनो आं होनाय जाबाय आरो दंबावो नेक्स्ट आपडेटआव आं भिडिअखौ लाना फैगोन नेक्स्ट आपडेटनि आरो बेलेग जाथाय बिबो आरो गाज्रि खामानि मावनाय माबानाय होगासिनो दं आं मेन चेनेलाव होगासिनो बेखौबो आंनो खावलायावसो हरदों मियानो हरदोंमोन आंनो भिडिअखौ टाइम मोनैनि होआखै दा दिनै होगोन सानदों नायग्रोना लाबानो जाबाय दा बेनोसै भिडिअआ जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ नायना मा बुंनो सानो एसे कमेन्ट खालामना बुङो अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय